बिपिएफ राजखान्थि दोलोनि सिडब्लिउसि दिनै बिजनियाव जादोंमोन। मानाव गेदेद बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा जोङो अर्जुन नार्जारि पानेरिनि आरो बेबादिनो फंबाय जोङो गासै आवगाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन। जों फैनानै दिनै बिपिएफ दोलो राजखान्थि दोलोआव जयेन जाफैदों। जों गिबियाव साबायखर बावो मानाव गेदेद बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ, जोंबादि फिसा मानसिखौ बिपिएफ दोलोआव खाबु होनायनि थाखाय, खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय। आरो साफ्रोमबो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना जोंखौ बिपिएफ फेमिलियाव बोजबनानै लानायनि थाखाय इयुनाव मोजां जोङो सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावनो हागोन, जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय। 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जादों, बिएलटि नि दैदेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव दैदेननाय। नर्थ इस्टआव, सा सानजा रायजो भारतआव गासै जोंहा 10था सिक्स सिडुल दङ। मिज'रामाव मोनथाम सिक्स सिडुल, मेघालयआव मोनथाम सिक्स सिडुल, त्रिपुरायाव मोनसे सिक्स सिडुल, आसामाव मोनथाम, बिटिसिखौ लानानै सिक्स सिडुल। बयनिफ्राय इयुनाव एग्रिमेन्ट जानाय बा एकर्ड जानाय बे जाहैबाय बिटिसि। बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा बर' भाषाया एइट सिडुलाव रेकगनाइज मोनदों। बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा सिक्स सिडुल मोनसे एनाउन्समेन्ट मोनदों। नाथाय हाग्रामा महिलारि सार दैदेननायनि जि बिटिसि बयनिफ्राय इयुनाव 2003 मायथाइयावसो एग्रिमेन्ट जादों, अब्लाबो बिराद फास्ट बे मोनसे डेभेलपमेन्ट जादों। गोदोहाय जोंनि लाइमोनफ्रा फरायनो थाखाय इउनिभारसिटि, गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय इउनिभारसिटि गैयामोन लवार आसामाव। बिटिसि एकर्डनि उनावसो, 2003 मायथाइनि उनावसो बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनदों, जायनाखि जोङो बिटिसि एकर्डनि उनाव मोनदों। दा बेफोर मोनसे मोनसे उदाहरन। आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बयनिफ्राय इयुनाव जोङो बर' जाथिया सिक्स सिडुल मोनदों, अब्लाबो बयनिफ्राय बांसिन डेभेलपमेन्ट जादों। उदाहरन हिसाबै ट्राइबेलफोरनि गेजेराव, प्लेन ट्राइबेलफोरनि गेजेराव सिक्स सिडुल एरेन्जमेन्ट रावबो मोनाखै, नाथाय बर'फोरासो मोनदों बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव। आरो बयनिफ्राय उनाव एग्रिमेन्ट जादोंब्लाबो बयनिफ्राय फास्टेस्ट डेभेलपमेन्ट जादों। दिनै मा होनो, मिज'रामाव मोनथाम सिक्स सिडुल दङ। सांमाफोरनि थाखाय, माराफोरनि थाखाय, लाइफोरनि थाखाय बिथांमोना बिटिसि आव नायनो फैयो बोरै डेभेलपमेन्ट जादों। त्रिपुराया जोंनिफ्राय सिगां सिक्स सिडुल मोनदों, अब्लाबो जोंनाव नायनो थाखाय फैयो। कार्बि आंलं आरो डिमा हासावा बिराद सिगांनो सिक्स सिडुल मोनदों, नाथाय बिटिसि खौ बिथांमोना नाहरबाय थायो। मेघालयआव मोनथाम सिक्स सिडुल दङ, गार', खासि आरो जयन्तियाफोरनि थाखाय, नाथाय बिथांमोना बिटिसि खौ फ्राय नाहरबाय थादों। जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय जि बिटिसि 2003 मायथाइ बयनिफ्राय इयुनाव एकर्ड जादों, नाथाय बयनिफ्राय फास्ट डेभेलपमेन्ट जादों। दा ओंखायनो मानसिफ्रा, जोंनि सुबुं हारिफ्रा बेखौ फोथायनाय दङ, फिन आरोबाव रायजो राजानि मददजों फैबाय थानाय बिसायख'थिफोराव हाग्रामा महिलारि सारानो दैदेनफिन, देरहाफिननानै रायजो राजानि अननायाव, इसोरनि अननायाव आरो जेरैबायदि फास्ट मोनसे डेभेलपमेन्टआव थांबाय थादोंमोन, एडुकेसन सेक्टराव होन, टुरिज्म सेक्टराव होन, साख्रि बाख्रि होनायनि खोथायाव होन, बा राव हारिमु थुनलाइ बा बिटिसि ओनसोलाव जाय जों गुबुन गुबुन हारिफोरा बिदा फंबाय हिसाबै मिलायनानै थानाय जि मोनसे अनलायनाय सोमोन्दो, जे मोनसे डेभेलपमेन्ट आरो आसामनि गुबुन गुबुन हारिफोरा बा नर्थ इस्टनि गुबुन गुबुन हारिफ्रा बा भारतनि गुबुन गुबुन खनलाफोरा बिटिसि एकर्डनि उनावनो बर' हारिखौ सिनायथि मोनसे मोनदों। दा ओंखायनो बे डेभेलपमेन्टआ फैफिनगोन होनना जों सानो। आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा जों बादि फिसा मानसिखौ, अर्जुन जा, जों जा, जाय जोंनि फंबाय, जोङो ज'नो दिनै फैबाय, जोंखौ खाबु होनायनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम साबायखर बावबाय। आरो साफ्रोमबो बिपिएफनि दैदेनगिरि जाय बिथांमोनहा दुखु सुखु समावबो बे पार्टिखौ दैदेनबोबाय, रायजो राजाजों थाबोबाय थाबाय, बिथांमोनाबो जोंखौ बोजबनानै लागोन। आरो जों ज' ज' आखाइजों आखाइ हमलायनानै जों खामानि मावनानै बे ओनसोलनि जाय दिनै बिए पास, एमए पास साख्रि बाख्रि मोनाखै, बिथांमोननि थाखाय प्रब्लेमखौ जों सलुसन खालामना होनो हागोन। जाय फोरोंगिरि जोंखौ फोरोंबाय, 15-20 बोसोर मास्टार मावनानै भेन्सार स्कुलाव मावगासिनो दं, बैफोर जेंनाया जोबगोन, बेखौ जों सानो। जोंनि राव हारिमु थुनलाइ बा गुबुन गुबुन हारिफोरजों बिदा फंबाय जे हाजार हाजार बोसोरजों बाव बिदा फंबाय हिसाबै रायजो जानो नांगोन, बेफोर अनलायनाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननायावनो जादोंमोन। आरो फिन खनसेबाव बे फैफिनगोन, बे आबहावाया फैफिनगोन, अनलायनाय मोनसे आबहावाया फैफिनगोन, डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय मोनसे आबहावाया फैफिनगोन, सेंग्रा सिख्लानि जेंनाखौ साननाय दैदेनगिरिया बे फैफिनगोन आरो जोंनि बेन्स फोरोंगिरिफोरनि दुखु सुखुखौ बुजिनो हानाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फैफिनगोन, बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय। इसोराल' जोंखौ अनथों, समाजनि खामानि मावनो हाथों, गोरिब दुखियानि खामानि मावनो हाथों, सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि खामानि मावनो हाथों, गुबुन गुबुन हारि माहारिनि जे हिउमेन बिंनि मोजां, जे इसोरा जोंखौ बुंलांनाय, महात्मा गान्धीया जोंखौ जे बुंलांनाय, बेखौ जोङो जाहाथे मावनो हाथों, बेखौनो जों मिजिंथिनाय थाबाय। साफ्रोमनिसिमबो साबायखर बावबाय, बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों।